Ani bersani bagai. Kini tipe satu kami tidak bagai. Haji Sundatullah Tanjung Rishon. Tini Kolabagan Simi, I'm Simi and him like really Kapaga, Tabunga or Chandra Sadu Parao, Saishor Baga, Chandra Sadu Parao, Chini Gurido, Larok, Jotono, Tom Toglaja, Tam Himalaya, or Joyinka, Bubagrani Joy, or Joyinka Jonogoni Joy.
যত বরক তংথকলাইজাক খাতंलाइजाक बुबाग्रानि बिसिंथि ख्लायैनाय जों यक सामा मानानि ताइ थानसानि बिसिंथि जों फानमानानि आपनि बागै जत बरकनो तंथकलायाक लाय मोसालायका बिजय मिसिल ख्लालायका आव बिजय मिसिल तक ख्लायनानि कक ताइ तंथंनानि तो कक न तामनि हिमालय बुबाग्रा निजे थानसानि मारितै जतनो थानसां लायका बुबाग्रानि फारमनो याजागलायै बुबाग्रानि अ जयना नासिगिनो जतनो खातंलायजाक जतनो तंथकलायजाक बाहेराव खा बरक हा बरक बाहेराव खा बरक तो बांखा 2,500 मतो बरक खा जतनो खासरांलायै जतनो तंथकलायजाक अर तिनि मोसालायनाय तंथकलायनाय ताय अर चामुं रखलालायजाक अमाहायकेने एन्जय खलालाय तंगायो तंथकलाय तंगायो तंथकलाय दिगो हिनमा साका हाइपान वाला सुगलाय ग्रिनि बिसिंथिकै तंथकलायनाय अमाहाय अरनि परे हंगांकाय जों पाटनि बिजय मिसिलनि एरेन्ज खलायजाक बरक लेजाक तंखा बंगारबो कुनु केबें मुंरक दा फायखा नरनि रेलि केबें मुं तो फाया पुलिस प्रशासन दो गतंग माबा बरक गतंगो बरक नबा हामबाय अमाहायकै किनि रेलि न बरक अमाहायकै जोंनो जरारि मानि बागै बरक नबा हामबाय मारिवो ताइ लामा रगो गारि गुरा तंमानि बरक डिसिप्लिन बाबे न पुलिस प्रशासन नि बिसिं दै क्लाइमेट बागैनो बरक डिसिप्लिन बाबे बरक सिस्टेमेटिक बाबे बरक बथागलायै आगलाय अमहायकै थांलायो केबनि प्रब्लेम करे आर गारि चलिफान तो प्रब्लेम लाक ताम हिमालय बुबाग्रा वालाय सुगलायनाया बुबाग्रा हामजाक मानिनायो बुबाग्रा जुबानासे फोरोंगो हामजांनासे फोरोंगो बुबाग्रा नि वालाय सुगलाय फोरमानि गरै आपनि बागैनो तिने कुनु वालाय सुगलाय गरै ताइ केबं माबो गरै हामबाय